बिटिसि जानानै जोंनि क'क्राझारा बिराद डेभेलप जाबाय, बिटिसिआ डेभेलप जाबाय। एनडिपिनि जेल लिडारफ्रा गग्रोबा हामगौमोन। 4 बोसोराव प्रमद बर' बिथाङा जेखौ मावनो हायाखिसै, देखायनो हायाखिसै, बिटिसिखौ उन्नयन खालामनांगौबा बिपिएफनि बादै, हाग्रामा महिलारिनि बादै रावबो हाया, बेखौ दिनै फोरमान खालामदों। आरो दिनै नुबाय आसाम एसेम्ब्लिया जोंनि क'क्राझारावसो जाहैदों। हाग्रामा नङाबा जेबो जाया। ओंखायनो बिपिएफखौ दिनै बयबो मोजां मोनदों, जइन जादों जेरावबो। दिनै पेकेजफ्रा जाबा हामगौमोन, स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जाबा हामगौमोन। दिनै बे भेरगाव डिस्ट्रिक्ट, पार्टि डिस्ट्रिक्ट आरो बे भेरगाव ब्लकआव हासारा प्राइमारियाव जे वार्कार्स मिट जादों, बेहाय मोनसे प्राइमारियावनो दिनै वार्कारफ्रा दिनै ओंखारबोदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जों मिजिंथिनो हायो फैबाय थानाय बिसायख'थियाव बे भेरगाव जिल्लानिफ्राय जोङो खमायाव 7 देरहालांगोन, बेखौ जोङो खौरां मोननाय जादों। खोब गोजोननाय मोनदों आरो बेबादिनो जोंनि पार्टिनि स्पिरिटआ थाबाय थागोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जों मोजां रिजाल्ट खालामगोन, बेनिफ्राय जों मिथिनो हायो। दिनै लोगोसे जयनिं हाबाफारिबो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै जेरावबो जयनिं हाबाफारि जाबाय थादों। जेराव माने मिटिं खालामो बेयावनो रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि वार्कार, बिजेपिनि वार्कार, कंग्रेसनि, आपनि गोबां माने वार्कारफ्रा दिनै बिपिएफ दोलोआव जयेन जागासिनो दं। थारमाने नुहुरदों माने बिपिएफनि अनगायै जेबो माने बिकल्प गैला। बिटिसिखौ उन्नयन खालामनांगौबा बिपिएफनि बादै, हाग्रामा महिलारिनि बादै रावबो हाया, बेखौ दिनै फोरमान खालामदों। आरो दिनै नुबाय आसाम एसेम्ब्लिया जोंनि क'क्राझारावसो जाहैदों। खारना मा जादों जे बिटिसि जानानै जोंनि क'क्राझारा बिराद डेभेलप जाबाय, बिटिसिआ डेभेलप जाबाय। दिनै आसामनि 126 जन एमएलएफ्रा थांनानै बेयाव एसेम्ब्लि खुंहैनो हानाया बे मोनसे गौरब जोंनि थाखाय। बे गौरब, हाग्रामा महिलारिनि बे गौरब, बिटिसि बासिनि थाखाय गौरब जे जोङो आसामनि मोनसे एसेम्ब्लि खुंनानै हरनो हानाय मोनसे पजिसनाव फैबाय। बेनिफ्राय बुजिनो हायो जे हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरनो जे डेभेलपमेन्ट मावना होबाय, व्यक्ति मानसिफोरनो दिनै साख्रि बाख्रि होनो हाबाय, लामा दालां उन्नयन खालामनो हाबाय, शिक्षा अनुष्ठान बानायनो हाबाय। दिनै बेफोरनिफ्राय बुजियो दिनै 4 बोसोराव प्रमद बर' बिथाङा जेखौ मावनो हायाखिसै, देखायनो हायाखिसै, बेनिखायनो दिनै बिकल्प लुगैफिनदों। हाग्रामा नङाबा जेबो जाया। ओंखायनो बिपिएफखौ दिनै बयबो मोजां मोनदों, जयेन जादों जेरावबो। दिनै क'क्राझारावबो जयेन जादों, बेयावबो जयेन जागोन, हयथ' बहाबा गोबां जयनिं प्रग्राम दङ दिनैनि थारिखआव। गेदेर बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफखौ नागारनानै गुबुन दोलोआव जयेन जाहैनायखौ नुदों। नोंथांमोनहा नाथाय दासिमबो दङ आरो दंबायनो थायो। मा बुंगोन बे समाव? नोंथांमोनहाबो मालाबा थांगोन नामा? थांनाय मानायनि खोथा गैया, बिदिनो थायो। मानसिफोरनि जात थायो, दल बागरा मानसिफोर थायो आरो सोरबा मोख्राफोर थायो, नङा होमबा? मोनसे मन्दिराव थां, नों मोख्राफोर थायो, हाग्रायावबो मोख्राफोर थायो, बिसोर बास्लाय बुस्लाय खालामबाय थायो। आरो मोख्राया मा होनदों, जेब्लानाखि अखा बांखा हायो होमब्ला सानोनो बिथांमोना आंबो गाबोननिफ्राय न' बानायसै, जेब्लानाखि सान्दुं दुङो होमबा बावलाङो। थिग बेबादिनो माखासे नेताफोर दङ दिनैहाय मोनजाफुबाय थानाय समाव जेबो गोसोखाङा, जेब्लानाखि गैला, अभाब गैला, जेब्लानाखि अभाबा ओंखारबाय, बेफोरबादिनो बारला बुरला खालामबाय थाग्रा बे मोख्रा जातनि माखासे नेताफोर थायो। दा बिनिनो माखासे नेताफोर दिनै बारलाय फैलाय खालामगासिनो दं। हितेश बसुमतारी खेबसे दल सोलायखो, पिसिडिआरआव थांबाय, इउपिपिआव थांबाय, बिपिएफआव फैफिनलायबाय, दिनै बिजेपि थांहां मा थांहां दिनै इउपिपिएलआव थांफिनलायबाय। दा बेफोरबादि मोख्रा दालाय टु दालाय बारस्लायग्रा, नङा होमबा? बेबादि नेता। आरो खाम्फा बरगयारिखौ बुंदों, बिथाङा गावनि जायगायावनो बिटि गैया, खुनु मथे खेबसे देरहाबाय इलेक्सनाव 2010आव, 2005आवथ' उइदाउट कन्टेस्ट देरहादों आरो खुनु इलेक्सनाव देरहाफेरनाय गैया, खुनु एमएलएआव देरहाफेराखै, खुनु एमपिआव देरहाफेराखै। दा बिथाङा गावहानो जेबो बिटि गैया। दिनै बिथांखौ लांनानै फेसेवहैनोसो नागिरदों प्रमद बर'आ। दिनै बिथांनो टिकेट होनो जायगायानो गैया जाहैबाय। दा बे क'क्राझाराव माखासे लिडारफोरखौ दिनै फन खालाम जयनिं खालामनो, इयुथनि लिडारफोरखौ जयनिं खालामनो खायदा खालामबाय थायो। थाखा फैसा जासियो, नाथाय रावबो थाङाखै। दाख्लै 17 जनसो मानसिफोर थांदोंमोन नायगाव प्राइमारिनि, बिथांमोना फैफिनजोब्बाय। दा बिथांमोना थगायनानै जाग्रा, बे थगायनानै जाग्रा आखुनि माखासे नेताफोर दङ आरो बिसोर माब्लाबाबो रायजो राजाखौ बुरखायनो हाया, रायजो राजा बिथांमोननि सायाव बिसास गैया। गतिके बेबादि नेताफ्रा थांबाय थागोन, जेबो खथि जाया। सोब दलावनो थायो, नेसनेल पार्टि, रिजनेल पार्टि, जेरावबो थायो, बिदिया जेबो खथि जाया। हितेश थांनायाव जेबो खथि जायाखै। आरो दिनैहाय खाम्फा बरगयारि थांनायाव जोंहा बे 14 नम्बर जिथु समस्ति चिरां दुवार, बे जोंहा रिकभार जानो गोरलै जासिगोन। मानो होनबा रायजो राजा बेखौ सैखालामोन। बिनि आसार खान्थि, बिनि बेबहार, बे जे 17 बोसोराव गावनि समस्तियाव जेबो उन्नयन खालामनो हायाखै, बेखौ रायजो राजाफ्रा रागा जोंनानै दंमोन आरो मालाय। क'क्राझाराव आसाम एसेम्ब्लिया सोलिगासिनो दङ। अखिल गगैया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे
बिटिआरआवनो एसेमब्लि जादों नाथाय बिटिआरनि जेबो बाथ्रा बेरखाङाखै होननानै बेथ' दुर्भाग्यजनक गभर्नर बा सोरबा चिफ मिनिस्टारा बे प्रगंगखौ लाबोनांगौमोन जे सान्थि सुक्ति जानायनि उनाव दिनै बे मोनसे मन्दिरजों बानायनो हाबाय बिटिसि एसेमब्लि बा बड'लेण्ड एसेमब्लिजों बानायनो हाबाय बेखौ प्रशंसा खालामनांगौआ सोरबा चिफ मिनिस्टारनि दायथ' गभर्नरनि दायथ'मोन नाथाय बेखौ बुङाखिसै आरो दिनै सान्थि सुक्तिनि बाथ्रा बुंबाय थादों सान्थि सुक्ति होनोबा रन्जन दैमारिखौ लाफानानै जेसेबांनाखि एनडिपि जेल लिडार्सफोर दङ केडार्सफोर दङ बेखौ बख'नायासो माने मुल सान्थिनि माने सान्थि सुक्तिनि उद्देश्यआ बेसोमोन नङा होमबा आरो अर्थ'आ बेसो दा बेवहाय नोङो लिडारफ्रा गासिबो केडारफ्रा जेलाव थानानै सान्थिनि खोथा बुंबाय थाबा जागोन नामा दिनै बे केसा जोबाखै आरो इमप्लिमेन्टेसना जायाखै 1% दिनै जायाखै दिनै 1500 कोटि थाखा फैनांगौमोन बेबो फैयाखै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेबो जायाखिसै दिनै माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दिनै कच फेक्टरि बानायनांगौ दिनै माने ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायनांगौमोन स्टेट गभर्नमेन्टआ भेटेनारि कलेज बानायना होनांगौमोन एग्रिकालसार कलेज बानायना होनांगौमोन बेफोर मोनसेबो जायाखिसै होमबा दिनै बोरै डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ बोरै बुंनो हानो बिथांमोना दा दिनै माने दुर्भाग्यजनक बियो दा बेवहाय एसेमब्लि खालामनायनि सिगां बेफोर खामानिखौ मावग्रोजोबनानै होनो हायोब्ला निस्सय गोजोननाय मोनगौमोन जों बिटिसि बासि हिसाबै आं सासे सादारन सुबुं जानानै आं बेखौ लुबैदोंमोन आरोखि एनडिपिनि जेल लिडारफ्रा गगोरबा हामगौमोन नैबे पेकेजफ्रा जाबा हामगौमोन स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जाबा हामगौमोन नाथाय दिनै फोरोंगिरिफ्रा दिनै माने आन्दलन खालामनो गोनां जादों साथ्र साथ्रिफ्रा आन्दलन खालामनो गोनां जादों दा बे दुर्भाग्यजनक जादों आरोखि